मिथिगौ गथ' साथाम दं बेना खामानि मावना जाखायो फिसायफ्रायबाय बांगाल हजों थांफाबावगोन नै मैयानि एक्टरा बेनो उसुङा खानस्रि खुरमारबाय बर'नि संसार जानायाव इन्जुरा गब्लंमारबाय बर'फ्रा गाव गावनि रायजो जानायाव खुनु सेफटि गैमारला बर' हिन्जावफ्रा माखासे मानि बर' हिन्जावफ्रा गाव गावनि न'खर संसारखौ थाल लानो रोंमारला गावखौनो गाव जेबो हमथानो हायै जालांमारबाय दिनै गोबां गथ' खांफुनाय बर' हिन्जावफ्रा गावखौनो गाव जेबो बुजिनो रोङै जेबो मोनसे थांखि गैयै जालांमारबाय नामा दिनै जों गोबां ससियेल मिडियाफ्रावहाय नुबोगासिनो दं मिथिबोगासिनो दङ गावनि न'खरखौ नागारनानै बेबायदि गावनि देहानि लुबैनाय गोसोनि लुबैनायफोरखौनो लानानै बे न'खरफोरखौ केलेंकारि खालामनायफोरखौ जोङो नुबोबाय थाबाय थ' जोङो बावैसो ससियेल मिडियायावहाय नुनो मोन्दों सासे बर' आइजोआ सासे मिस्ट्रि बांगाल हौवाजों माबायदि सोमोन्दो लाखिनानै हमजाबाय आरो हमजानानै दिनै बेबायदिनो मिटिंबो खालामजाबाय आरो पुलिसनि आखायाव गथायजाबाय दिनै बेफोरखौ नायोब्ला जोंनि बर' समाजा बा बर' आइजोफ्रा गोबां गावखौ हमथानो नाजानांसिगौ गावखौ हमथानांसिगौ आरो न'खरखौहाय दालांनायाव गावखौ सांग्रां जानांसिगौ आरो गोबां बेबायदिनो बर' सुबुंफ्राबो बर' हौवाफ्राबो हाबा लानानै बा न'खर दानानै बिसि दाबसे फिसाय दाबसे थानाया मोजां नंला सांग्राङै न'खरफोरखौ दालांनो नांसिगौ थ' आङो बावैसो एसे सिगाङाव बेबायदिनो सिगाङावहाय मोनसे भिडिअ' थाम्बनेल होदों आरो सिगाङाव भिडिअ' क्लिप होदों बिनि माखासे भिडिअ'फोरखौहाय नायलांबानो जाबाय सावगारिफोरखौ आं नोंथांमोननो एसे दिन्थिनि बेना हिन्जाव दंखायो थिखौ गथ' साथाम दं बेना हिन्जाव दंखायो थेवबाबो बर' हिन्जावजों लाइन मारि बियो मिस्ट्रि न' लुयो बियो नै बेनो नायलाय अन्थाव बाथाव फिसाजो दं बेसे मोजां फिसाजो ओमफ्राय हौवाया कम्पानियाव खामानि मावनानै जि खस्थ' जायो बे हिन्जावखौ ओमफ्राय मा बे हिन्जावनि बेबहारा मिथिगौनो फिसायखौ थगायनानै बांगाल हौवाजों लाइन मारि खुमायो एफा सैमा बायदि खामानि मावना जाखायो फिसायफ्रा सेस मान सनमान जाजोब्बाय बे गामिनि बर' हिन्जावफोरनि मान सनमान जाजोब्बाय बे गामिनिखौ बियो बे सासे गाज्रिबाखि जों गामिनि हिन्जावफ्रा गाज्रि जोबो नामा एफा मोजां फिसा दं लेखा फोरों हौवाया रानि बायदि जाखादों कम्पानियाव मावनानै बे आरो आलदा हौवाजों लाइन मारि नायलाय फिसाजोआव अनसुलि खोदो बिदि सावरायबाय गामियाव गामिनि गावबुरा सेक्रेटारि प्रेसिडेन्ट सावरायबाय दा मा बुंखो जों गामिना थानायाव लांसैनो बा बांगाल हौवाजों थांबावगोन नै आयौ मा थांफागोन बांगालजों गावनि खाफालजों थांबाबो गैयाबाबो बुथारजानांगौबा थांबावगोन बे हिन्जावा बांगाल हौवाजों मानि फाबिलाय मानि फाब माबायदि मानसि लाजिबावा बिदिसो मावो बियो बांगाल हौवाजों थांफाबावगोन बियो मा होनदों बांगाल हौवाजों थांफाबावगोन
खाफाल बावनाय बेना बा माव थांदों नै मैयानि एक्टरा बेनो जाफ्लादों एकदम जाफ्लादों बेयो नुवाखै वा माबायदि जाफ्लायो पुलिसफोर सफैबाय दाना हुया गारि सालायबाय लांसिगोन सिखावखौ बिसोरनो फैयोना नोंथांमोनहा माब्लाबाबो दासान समाज बेरेखा हाबा मावनानै खारखोमानो हागोन होननानै रावबो खारखोमानानै थानो हानाय नङा समाज बेरेखा खामानि मावग्रा मानसिफोरा जेब्लायबो हमजाथारखागोन आरो माब्लाबाबो बियो गोजोन संसार दानो हाथारनाय नङा दालाय मानो दा मोनबायना फिथाइखौ मानो रायजोनि गेजेराव समाजनि गेजेराव बेबायदि बुजानो गोनां जाखो आरो बेबायदि खानायाव हमनानै बुद्रुजानो गोनां जाखो नों गावनो मिथिबाय समाज बेरेखा मावनायनि फिथाइया मा रावबो दासान समाजखौ हाद्रि बाला सारनानै गाव गोजोनै थानो हागोन होननानै सानसेब्लाबो नोङो समाजजों हमजाखागोन आरो हमजायोबा नोंनि संसारा बा नोंनि मान सन्माना हाद्रि बाला जानानै थांगोन नाय नोंनि बिखायाव सासे उन्दै हिन्जावसा दङ बियो जेबो मिथिया नोङो माबायदि आखल खालामदों आरो नों मा आखल खालामनानै नों रायजोजों बेबायदि खालामजादों बेखौ नोंनि बे गोरबो बिखायाव थानाय बा नोंनि बिखायाव बाजानानै थानाय बा बामजानानै थानाय गथ'आ नों मा मावदों बेखौ जेबो मिथिया नाथाय सानसे जेला 16 बोसोराव सहैगोन बा बुजिनो हानाय जाहैगोन अब्ला बियो नोंनि आखलखौ गोसोखांनानै रुखु रुखु गाबनो हमगोन अब्ला बियो बुंगोन गावनि बिमानि आखलखौ सि बुंगोन आरो बियो दुखु नांगोन